दिनै 17 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव उदालगुरि सोहोराव लामानि मोनसे जाब्रबथायाव सासे फरायसुलिनि जिउ खहा। बे जाथाया दिनै फुंनि समाव उदालगुरि नोगोरमानि रौता नलबारि लामायाव जादोंमोन। जेब्ला फरायसुलिया जाथाय जानाय जायगानि साखाथियाव थानाय गावनि फरायसालिसिम थांगासिनो दंमोन। बे जाथाया गोख्रै खारबाय थानाय डाम्पार गारिजों सौग्रावनायाव जादों। बे जाथायाव जिउ खहा जानाय फरायसुलिखौ मीरा राजबर एसबफर्ड एकाडेमीनि नैथि बोसोरनि फरायसुलि होननानै मिथिनो मोन्दों। नैथियाव गहपुराव आनन्द मेला सालायनायनि मुङाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जायो। गुबुन रायजोनिफ्राय फैनाय आनन्द मेलानि गेलेनायखौ दिन्थिग्रा मोनसे हानजाया गहपुरनि गलानि थाला सिफायनानै लुथिदों। गलानि थाला सिफायनानै बेसादफोर खावनायनि अनगायैबो गलानि नोगोद बक्सनिफ्राय 10,000 रां लुथिलाङो। सीसीटीवीनि फुटेज नायनायनि उनाव गासिबो जाथायखौ मिथिनो मोनो। गहपुर हाई स्कुल गेलेग्रा फोथाराव सोलिबाय थानाय डिज्नीलैंड मेलानि सासे झारखंडनि मावदांसा एबा श्रमिक सरफराज आनसारिया हराव गहपुरनि हस्पिटाल रडनि विकी सरकारनि स्टेशनारि हलसेल गलायाव सिखाव खावहैयो। सरफराजआ गलानि थाला सिफायनानै बेसादजों लोगोसे रां लुथिनायनि गासिबो नुथायफोरा सीसीटीवीआव सेबखांजायो। दखानदारा गासिबो नुथायखौ नायनानै सिखावनि मोखांखौ हमदांनो हायो आरो बे सिखावखौ आनन्द मेलानिफ्राय हमनानै पुलिसनो गथायना होयो। थामथियाव बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव गोबां सुबुङा जगदान जाफैदों। दोलोनि मावनाय आरो आदर्शफोरखौ मोजां मोननानै गुबुन दोलोनिफ्राय 100नि बांसिन दैदेनगिरि आरो मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों एबा हाबफैदों। बे जगदान जाफैनाय हाबाफारिखौ मुसलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि सिङाव थानाय आमबारि आरो सनबारि खुथि गुदि आफादफोरनि दैदेननायाव खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव एमएलए भुपेन बर' दंमोन। एमएलए भुपेन बर'आ जगदान हाबाफारियाव एबा जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै दोलोआव हाबनाय साफ्रोमबो गोदान सोद्रोमाफोरखौ बरायो। बेराफारसेथिं फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थियाव बिजेपिआ हारसिङै बिसायख'थि गेलेब्लाबो इउपिपिएल दोलोनि जेबो खहा जानाय नङा होननानैबो बुंथियो एमएलए भुपेन बर' बिथाङा। ब्रैथियाव कानपुर साबरमती एक्सप्रेस पेसेन्जार ट्रेननि मोन 20 दाब्बाया रेल लामानिफ्राय गोग्लैदों। बे जाथाया थांनाय मोनानि 2:30 उत्तर प्रदेशनि कानपुर आरो भीमसेन स्टेशननि गेजेराव जादोंमोन। ट्रेननि जाब्रबथायाव सासेबो सुबुंनि जिउ खहा जायाखै होननानै मिथिनाय जादों। बाथियाव उदांस्रि सानाव रायजोनि गासै 25 जायगायाव बमा दोननानै रायजो खुंथायजों लोगोसे आसाम सोरखारखौबो सोमावग्लुंदों। गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे लखिमपुर, नलबारि, शिबसागर, डिब्रुगड़, नगावनि गुबुन गुबुन जायगायाव होबथाजानाय आफाद आलफा सादिना दोननाय बमाफोरखौ पुलिसनि नागिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बृहस्पतिबारनि सानजौफुसिमाव गुवाहाटीनि मोननै जायगायाव बमा बोखांनो हानायनि उनाव मैया सातगावआव फिन मोनसे बमा बोखांनो हादों। बे समावनो पुलिसआ बबे जायगाफोराव बमाखौ दोनदों बेखौ सोंनो थाखाय गोबां सुबुंफोरखौ लिंहरदों। मिथिनो मोननाय बादिब्ला जिल्लानि दिं, बट्रवा, जाजरी बायदि ओनसोलफोरनिफ्राय गासै 19 बारग' आलफा सोद्रोमाफोरखौ नगाव पुलिसआ लिंहरदों सोंनाय फिननाय खालामनो थाखाय। दथियाव मंगलदैयाव शुक्रबार सानखालि सासे साइबार दायनिगिरिखौ हमनाय जादों। हमजानाय दायनिगिरि रमजान आलीआ मंगलदैनि गादवा साफरिनि। मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरि रमजाना मोनसे हानजानि हेफाजाबजों गुबुन गुबुन सुबुंनि बेंक एकाउन्टनिफ्राय रां लुथिदों। बायदि रोखोमनि आदबजों गोबां सुबुंनिफ्राय कौटि रां लुथिदोंमोन। दरं पुलिसनि क्रिमिनेल इनभेस्टिगेशननि बिफाननि लेङाइ पुलिस सामलायगिरि रजि तालुकदारआ मिथिहोनाय बादिब्ला बे साइबार दायनिगिरिफोरा गासै हादोरावनो गोसारनानै रां लुथिबोगासिनो दं। रजि तालुकदार बिथांनि मिथिहोनाय बादिब्ला सरासनस्रा सुबुंफोरखौ लुबैहोनानै सीसी एकाउन्ट खुलिहोयो आरो बिनि गेजेरजों लुथिनाय खामानिखौ मावो। बिनि अनगायैबो दरं पुलिसआ नायबिजिरनो थाखाय दायनिगिरिखौ सानब्रै दोनदों होननानै मिथिहोयो। पुलिसनि नायबिजिरनायनि उनाव गासिबो सैथोआ सोराङाव फैगोन। स्निथियाव कलकातानि आरजि कार मेडिकेल कलेजाव जानाय मुगैथाव जाथायनि बेरेखायै आरो फाहामथाय होगिरिनि रैखाथिनि थाखाय दिनै फुंनि 6 रिंगानिफ्राय सोमावसारनाय जागायदों। देहा फाहामगिरिफोरनि बयनिख्रुइबो देरसिन आफाद इन्डियान मेडिकेल एसोसिएशनजों फोसावजानाय बे हाबाफारिखौ हादोरनि गासै सोरखारि नङै देहा फाहामसालिफोराव थिसनजानाय देहा फाहामगिरिफोरा हेफाजाब होदों। इन्डियान मेडिकेल एसोसिएशनआ
दिनै फुंनि 6 रिंगानिफ्राय रबिबारनि फुंनि 6 रिंगासिम हादोरनाङै सोमावसारनाय एबा सिबिथायफोरखौ बोखारनाय जागोन होनना मिथिहोदों। बे आफादा मिथिहोदों दि देहा फाहामगिरिफोरा बे 24 घन्टायाव हरखाब इमारजेन्सि सिबिथायनि अनगा गुबुन गासिबो सिबिथायखौ होनाय जानाय नङा होननाबो फोसावदों। बे समाव नेमबादियै अपिडि आरो सायख'जाथाव सार्जिकेल खामानिखौबो मावनाय नङा। थांनाय बुधबारनि हराव आरजिकर मेडिकेल कलेज हस्पिटालाव गाग्लोबनायनि बेरेखायै भारतारि सावस्रि आफादा दिनै मोनसे हरखाब जथुमाव बे थिरांथाखौ लादों। देहा फाहामगिरिफोरनि बे सोमावसारनायनि गोहोमखौ आसामावबो नुनो मोन्दों। आसामावबो बांसिन गाहाय देहा फाहामसालिफोरनि देहा फाहामगिरिफोरा हेंथा दिन्थिफुंनायखौ खुंदों। देहा फाहामगिरिफोरनि मोनसे हान्जाया शुक्रबारनि मोनाबिलियाव आसामाव मोनसे रेलनि हाबाफारिबो लादोंमोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।